Hi guys, welcome to my YouTube channel ST Production Assam. नै दिनै आरो फिन खनसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरो बे भिडिअआनो जाहैबाय नैबे खुंगा 64थि बोसोरसालि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद जायखौ जोङो दिनै दैमु नोगोराव खुंनो थांगासिनो दङ। बैयावहाय एग्जिबिशननि जायगायाव जाय बर' नखरखौ दिन्थिफुंनो बानायबाय थादों बैनि लाहार फाहार खालामनाय नुथायखौ नोंथांमोननि सेराव फिन खनसेबाव दिन्थिनो होननानै दिनै फैदों। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो खुब मोजां मोनसे नुथायखौ नुनो मोनगोन। लोगोसे नोंथांमोना जुदि गावनो फैनानै नायोब्ला बेनिसाय साबसिन हामसिन नांगोन। बर' नखराव दिनै मा थायो बेखौ नोंथांमोना फारि फारि नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। नैबेनो जाहैबाय बर' नखर आरो बै बानायबाय थानाया जाहैबाय माने बाथौ थानसालि इनकमप्लिट जानानै दङ। थाबैनो जासिगोन बेबो। फारि फारि नुलांबाय थागोन, नायलांबाय थादो। बे जाबाय बाख्रि, माइ दोनग्रा बाख्रि, खोब मोजां बानायदों। आरो नैबे जाहैबाय बाथौ थानसालि। नैबेखौ थिखांनोल' दङसै सायाव। बेखौ दिखांनायनि उनावनो बेबो कमप्लिट जानो थांगासिनो दङ। बाथौ थानसालि बियो। आरो नैबे नखरनि सोरगिदिं जेसांखिनि दङ बैफोरो जाहैबाय सब एग्जिबिशननि बाहागो। बेफोरो बै नुहुरनाया गासैबो माने एग्जिबिशननि बायदिसिना नुथायखौ नुगोन। नै फुख्रि, बैयाव जाबाय मैगं बारि, नैबे फुख्रि, बेयाव दुगैगोन आरो बेयाव दैबो सोगोन। दायो गैथ'आ नाथाय मैगं बारि बियो, जिगाब, सिथ्ला, बै जिरायसालि, नैबे जाबाय दिंखिसालि, नैबे हिसानसालि। एसेनोसै, गोजोन्थों।